खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय नै नोंथांमोनाथ' थाम्बनेल नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ अबाव थांनो थाखाय रेडि जादों आङो दिनै जाहैबाय बुधबार आरो बुधबारावथ' उदालगुरियावहाय बाजार जायोना ओंखायनो जोङो बाजाराव थांनो नागिरदों माखासे जिनिस लायनांगौ दङ न'नि ओमफ्राय फारसेथिं निउ इयाराबो सफैसिगौआनो सानबाल'सो दंसै होननांगौ सानबा ना सानब्रै दिनै मा थारिख 27 ओमफ्राय बिथिंजाय सानब्रैल' दंसै आरोना निउ इयार जानो थाखाय ओमफ्राय आं सानदोंखि मागोनि बाजारखौ खालामखानोसै होननानै मानो होनबा उनावहाय मागो खाथिसिन सफैबा दामफ्राबो बारा जायो आरो मानसियाबो बिराद भिर जायो नालाय आरो उनावहाय आंहा खामानिबो दङ माखासे ओंखायनो दिनैनो बाजारखौ एसे एला खालामनानै लाखानोसै सानबाय आरो थ' दा ओंखारबाय आं रेडि जाबाय सासेया दुगैगासिनो थ' बेयो रेडि जाबानो जोङो ओंखारलांसै आरो बाजाराव बांद्राय गोबाव खालामब्लाबो नै सान्दुं जुदि गोसा जायोबा खस्थ' जायोना बाजार खालामनो थ' फुङावनो ओंखारलांसै आरो मानसिबो खम जायो ओमफ्राय फुङावहाय थांब्ला जिनिसफोरखौबो फ्रेस मोनो नङा होमबा थ' बिथाङा जाबानो थांसै आरो जोङो थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो दे थांनायनि सिगाङावनो आं नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायनो सानदों ओमफ्राय दुखुनांथावबो आरोना थ' थेवबो नोंथांमोननो देखायनोसै आङो नै जोंनाव दाखोलि माने मैया फुङावसो मिन्थिदों आरोना नै माथाम मावजि फिसा जोनोम होनानै गालांबाय मावजि बिमाया ओमफ्राय मावजि बिमाया दासिमबो गावनि गथ'फोरखौनो नायनो फैयाखै जोंसो बिराद दुखु मोनबाय थादों फारसेथिंजाय मा खालामनो मा थानो जों फिसिफेराखैबो आरो दायो मावजियाबो गोरलैथार माने मैया मा जादों मावजिया जोंनि बे सफायावहाय जिरायनानै दंमोन आरोना जिरायनानै दङ जेब्ला माने जों मानो फैबाय थायो होननानै सानबाय आरोना उनावहाय बियो जेब्ला सिखारलाङो अब्लासो नुबाय जोङो मानै दंफैयो आरोना ओमफ्राय मानैखौथ' जोङो बिराद सिगांनिफ्रायनो मिन्थिबाय आरो मानै जोनोम होबाय होननानै ओमफ्राय बिदिनो बेलासि जाबाय 12ता 1ता 2तासो जाहांबायमोन आरोना बे समाव बाबाया सफैबाय आरोना अबावबा थांदोंमोन बायहेरायाव ओमफ्राय सफैनानैहाय गारि दोनग्रायावहाय मिन्थिबाय मासे दंबावो आरोना माने बे मावजिया खारलांनाय समाव माने मासेखौ बेहाय जोनोम होदों जानांगौ आरोना बेखौबो थिखोनानै लाबोनानै नै बेहाय दोनबाय कार्टुनावहाय दा बिमानि अननाय मोनाबाथ' मा जानो दा सासेया मोसौ गाइखेरखौनो दौगासिनो दङ दौनो मोनाबो होनो खिन्थु उपाय गैया मा खालामनो आरोना थ' जेसेबां सानखौ हायो एसेबां सानखौ जोङो जोथोन लानोसै आरो बिमाया फैबाथ' साबसिनानोसै बिमाया दासिमबो सफैयाखै अबेहाय बेरायनानै दङ मिन्थिया आरो मावजिया जोंहानिबो नंखायामोन अबेनिथाय मिन्थिया आरोना जायखिजाया फैनानै जोंनाव जोनोम होफैदों आरोना आं नोंथांमोननो देखायनो र' बिथाङा माने बियो माबायदि गाइखेर दौवो दे बेखौ जोङो उदालगुरियाव थांलायलायनानै बायनानै लानानै फैदों आरोना मावजिनो गाइखेर दौनो थाखायनो गाइखेराबो मोसौनिसो जाबाय बिसिनि जायाखिसै आरो नै अन्थाव बाथावनो ओमफ्राय नै दायो जोङो थाव सोनानै लाग्रोबाय गारियावहाय थाव गैयाबाथ' सोलिखाया सफैबायानो ओमफ्राय नै सान्दुङा दुंमारबायसो थेवबो बांद्राय गोरा नङा खोमा ना फार्स्टआवनो मना हा गिदिर kok गिदिर दाउला खासिदां सिमसाबायदि बुंबाय थायो जाबाय दे होआ फिसाथ' गैया
दायो जोङो ना लानोसै फिसा फिसा नाखौनो लाबाय जोङो गिदिर नायावहाय मेजेम थायो नालाय ओमफ्राय राजाया मोनजाया नालाय ओंखायनो फिसा नाखौनो लाबाय भांना ना होनोनो बेखौनो लाबाय आरो ओमफ्राय नैबेथिंजाय अमानि बाजार जायो दायो मैगं थाइगं लानोसै ओमफ्राय मागोआव फिथा सावनो थाखाय नै माइब्रा माइरं लाबाय आङो 5 केजि लाबाय आइ मनाखौ लाजागोन सासे टिउब लायनो थांदों मानि थाखायथाय मिन्थिया आंबो साइकेल टिउब लायनो थांदों साइकेल 10 रुपए दीजिएगा सर आपको नहीं मिल रहा है अच्छा वाला दीजिए अच्छा वाला दिखा के छोड़ दीजिए आप छोड़ दीजिए हम दे रहे हैं खालामखांबाय बाजारखौ बिराद मेंबाय गिलिरबो जाथारबायना मनाफ्रा थिखोनो ओमफ्राय बिबार बिफांबो लाबाय फांथाम माने मोनथाम जातनि लाबाय आरोना आरो दायो गोदोनिया बिराद गांदों आरोना राजा गाङाखै गांदों कफि नङाबा साहा लोंनांसिगोन दा लोंसै ओमफ्राय दंबावोसो माइरं जानाय माइरं लानो ओमफ्राय आङो बिराद मोनसे मालभग माइरं होननाय बिराद नागिरबाय आङो गैया मोनासै थांनाय बारावसो सुनिबार ना बुधबाराव लाबोदोंमोननो जि बुरजानो ओमफ्राय दिनै गैया थावाया जोंनाव दङ लहानि दङ गिदिरनो बेहायनो बानायो जोङो एन्थाब बानायबा थ' आंबो एखेसो दां एखे बायदि मोनदां बानायनोसै देग्लाय फिथा बानायनोबो लाजोब्बाय बुस्थुफोरखौ बानायनायासो जादों आरो दा नोंबो बानायफानांगोन खिन्थु आं गैया फिथाफोरखौ हौवाया बानायनो हागोन जाय खामानिया हिन्जावफोरनि हौवाफोर थिमा जाबाय नङा थाफानांगोन आरो सावरायनो थांबाथां थाबाय नामा औ थाबायोब्रा जानो जायैखायनो इन्ट्रेस्टबो गैया बेहा जायोबो इन्ट्रेस्टबो दङ बानायगोनबो ओमफ्राय आलासि फैबा नांगौ जायोना जाहोनो that's why दायो जों साहा लोंसै ओमफ्राय माइरं साइरं लानोसै ओमफ्राय थांसै आरो बिराद भिर दायो जों अदालबारियाव साहा बा कफि लोंसै आरोना जानोसै बेखौ चाय ओमफ्राय दायो राजाया डाइरेक्ट थांबाय हांसोफोरनि आदार होनो थ' आंबो देखायनोसै बिराद गोबाव जाबायमोन ना नोंथांमोननो देखायैया थ' दिनै देखायनोसै आरोना जोंनि फिसा हांसो फार्मखौ
उखैबाय खोमा बिसोरो एलाय एलाय जि खारलाङो हाथारला बिसोरो खिनाया गिलायबाय इसोर आंखौ Mana kacau punya kan? आं थाङा दे जाफै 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 होबाय Ada. मागोआव जानोबा नोंथांमोना बायफैनो हागोन बिथाङा मालिक बिथांनो सोंबानो जाबाय बेसेबां दाम आरोना बालिगावआव मागोआवथ' बयबो जाखायो नालाय थ' जोङो मागोआव फानगोन आरोना थ' नोंथांमोना सोरबाफोर खाथि खालानि दङबा लाफैनो हागोन बेवहाय आरो नै बिबारफोरखौ देखायाखैमोन ना मा लाबोदों आयै बारसाया गोलैलायलांबायसोलै नै बेफोरखौ लाबोदों विन्टारनि थ' गायनोसै दाहाय मोनाबिलियाव गायनोसै आरोना बेफोरनो आयौ नै बेबायदिखौ लाबोदोंमोन आरोना गोलैबाय दाहाय गायनोसै थ' न'आवथ' सफैबायनो दा माखासे खामानिखौ मावबावनोसै आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै थ' दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गुबुन मोनसे ब्लगाव गोजोन्थों बाय ओमफ्राय नै बेलासियावहाय जोङो औवाफोरखौ सावनानै होबाय माने दानखादोंमोन आरोना बे बाबा उन्दैमोनहा न' लुनो थाखाय लांबाय माखासे औवाखौ ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो माने बेखौ फुरा साफा खालामजोबनो नागिरखादों नालाय ओंखायनो गोलैनानै थानाय माखासेखौ जाब्रा जुब्राखौ जोङो माने बे फुख्रियावनो सावबाय आरोना आरो माखासे दंबावो बैथिंजाय थानाय औवाफोरखौबो जोङो बिदिनो लासै लासै फोजोबगोन सोरबाफोर लांनो गोसोबा लांफैनो हागोन आरो उफाय गैयाब्लाथ' जोङो बिदिनो बन जानांसिगोन आरोना माने बिथिंजायखौ स्रां खालामजोबनो नागिरदों आरोना औवाखौ ओमफ्राय नै बियो बिरै बिरै सेस न'थिंजाय थांजोब्बाय सिथ्लायाव थांबाय ओमफ्राय रुमफ्रावबो हाबहैजोबदों आरोना थ' आङो भिडिअखौ फोजोबबायमोनब्लाबो बेलासियावहाय बेखौ ओरैनो शर्ट लादोंमोन नालाय ओंखायनो आङो नोंथांमोननो देखायबाय आरोना दोनथ'नोसै होमबालाय बाय बाय